दिनै कार्तिक बिहु एबा कार्तिक गासा फोरबो कार्तिक बिहुआव लक्ष्मी माइ आबाद बोखांनो आथिखालाव आबादारिफोरा थियारि जाबाय नाथाय बाक्सा जिल्लानि माखासे माइ दुब्लियाव कार्तिक गासानि आलारि बाथि जोंनाय नङा दैनि आंखालाव जिल्लानि माखासे गामिनि आबादथिलियाव गोग्लैसोनानै थानाय आबादारिफोरनि गेजेराव कार्तिक बिहु एबा कार्तिक गासा सावनो गोसो जायाखै जिल्लानि मसलपुर महकुमानि सिङाव थानाय बग्लिमारि सियालदरा दक्षिणकुसि सुबानकाटा बग्रिबारि बायदि गामिनि माइ दुब्लि फोथारफोरा गोग्लैसोनानै थानाय आबादारिफोरा जेंनायाव गोग्लैदों मख'नो गोनांदि बग्लिमारि सियालदरायाव दैनि आंखालाव गोबां रोजा बिगा हाया आबाद मावजायाखै थांनाय बोसोराव दै बानाया गामि दरनैनि गेजेरजों बोहैलांनायाव जानथोर मावथारिखौ खुरखालांनायनि जाहोनाव आबादथिलिनि फोथारफोरा रानस्रावनानै आबाद मावनो हायाखै मिथिंगानि अखानि दैजों माखासे जायगायाव माइ गायदोंमोनब्लाबो बेबो दैनि आंखालाव थैलांदों गुबुन फारसे जायफोरा माइया थांदोंमोनब्लाबो बेयावबो ओंखाराखै माइनि बिथराया जायनि जाहोनाव माइ दुब्लि फोथाराव मोसौ हगारनानै होनो गोनां जादों आबादारिफोरा बेबायदिनो दक्षिणकुसि ओनसोलावबो दैनि आंखालाव माखासे 100 बिगा माइ गायग्रा हाफोरा आबाद मावै हा महर लादों फाग्लादिङा दैसानि दै बानाया मोनसेल' आबादनि बान्दो सिफायलांनायाव आबादथिलि फोथारा रानस्रावलांदों जायनि थाखाय ओनसोलनि आबादारिफोरा आबादनि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों बे बिथिङाव थिखानाय आबाद बिफाना जेबो खौरां लायाखै माइ दुब्लि फोथारा लांदां जानायाव आथिखालाव आबादारिफोरा कार्तिक बिहु एबा कार्तिक गासा सावनाय फोरबो होनना जेबो गोसोखाङाखै आबाद मावजायै जानायाव आबादथिलिफोराव कार्तिक गासानि आलारि बाथि जोंनाय नङा পথাৰখনত এবাৰ আমাৰ সম্পূৰ্ণ আজি কাতি বিহুত আমি কিন্তু বন্তি প্ৰজ্বলন মানে যেটো কৰিব লাগে কাতি বিহু উপলক্ষে সেইটো কিন্তু আমি এবাৰ নকৰোঁ কাৰণ ইয়াত মানে খেতি হোৱা নাই সম্পূৰ্ণ চন পৰি গৈছে মাটিখিনি মানে যোৱা বছৰ আগষ্ট মাহত যেটো বানপানীৰ ফলত মাথাউৰি ভাঙি সম্পূৰ্ণ বেলেগ ফালে যেটো আমি পানী যোগান ধৰা যেটো ডং সেইটো সম্পূৰ্ণ হুতি হলাই বেলেগ ফালে যোৱাৰ ফলত আমি এবাৰ খেতি কৰিব পোৱা নাই সেইকাৰণে এবাৰ কাতি বিহু ইয়াত আমি পালন নকৰোঁ যেটো উৎসাহ মানুহৰ কৃষকসকলৰ উৎসাহ সেইটো উৎসাহ কিন্তু এইবাৰ সম্পূৰ্ণ মানে আমি দেখিবলৈ পোৱা নাই ইয়াৰ কিমান বিঘা মাটি এটা 15ৰ পৰা 2000 বিঘা মাটি হ'ব ইয়াত খেতিটো বৰষুণৰ পানী দি কৰা গৈছিল কিন্তু বৰ্তমান কিন্তু এই পানী যোগান নোহোৱাৰ ফলত যিখিনি ৰুবই পাৰিলে বৰষুণৰ পানী দি এতিয়া কিন্তু পানী যোগান নোহোৱাৰ ফলত শুকাই গৈছে খেৰৰ নিচিনা হৈছে গৰু এতিয়া মানে এৰি দিছে ধানৰ মাজত ধান ওলোৱাই নাই পানী নোহোৱাৰ ফলত